Not a problem. So hello my dear friends, my dear guys. Dao Penda गोमादोंनो बेखौ नागिरहैनोसैलाय लबि सिङाव बे एनिमि सफैलाजोब्बाय मारै बारलाजोबखोथाय सेस एनिमि Help! सेस गन मोनबाय लावथिबो मोनबावबायसो बेजों लोगोसे I got supplies. आयु मोनलाजोब्बायसो माबा माबि ओके दैबो लोंनो मोनबावसिगोनसो एलार्जि ड्रिंक दाय लोगोसे बुस्थु मोनबावबायसो एनिमियाथ' ओरैबो दं औ शान्ति गेब्रुदो ओहो जिबाय फार्स्टआवनो फार्स्ट स्ट्रिम होनायावनो आंहाबो लेट जाबाय नायसननो रोङासै स' जेबो नङा नेक्स्टनि थाखाय ट्राइ खालामसै रेन्डमफोरजोंबा ट्राइ खालामदोंमोन रेन्डमफोरजों जिहैजोब्बाय मारै बारखोथाय आसोलफ्रा खिन्थु डेमेजखौबो होदोंमोन आं माला गाहायाव थांखोथाय ग्रेनेडआनो होसिदोंमोन आङो नाथाय आंनिया लोगो फैबाय नोंसोर बायबाय दायो लागायनोसै लोगोफ्रा गेलेगोना गेलेया जाखो फ्रेंकि जयद्राया गेलेगोना गेलेया जाखो लिबिकफोर गावसिनसै रा लिबिक ना मानसो गेलेया गेलेयोरा एनि बारसाबानो फैयासैब्रा माथो रावबो गैले होनोसैलै जानला मोनलाबा तुम नहीं हो मेरे स्ट्रिम होदोंलै सानैजों गावलायनोसैलै खुनु खोथा गैया सानैजों होहैनोसै ओइ सोरबा रेन्डम फैबावबाय लागावनोसै बेदरबा नागिरहैनोसैरा फेन्दा गोमादोंलै दाउनि फेन्दा गोमादों नागिरहैनो सो हेलो माय डियर फ्रेंड्स मेरे को जल्दी चलेगा तो मैं भी रूम This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Room बानायदो ब्रो रूम बानायगोन र' नेक्स्टआव दाउ फेन्दा गोमादों दाउ फेन्दा नागिरहैग्रोनो दाउ फेन्दा गोमादों रा दाउ फेन्दाखौ नागिरहैनि एसे सोरबा खावना लांदों I made the top 3 just now. चलो गाइस लोग लाइक करो लाइक जो भी आया स्ट्रीम पे लाइक ठोक दो गावस्लाजोब बुगा गाजालायनाय जि होलाजोब बे लाइक बाटनखौ दायो आंजों लोगोसे दङ फ्रेंकी जॉर्ज लियोबोरो एन्ड फान्दा द रेन्डम बय चिकेन डिनार ला आदा बेखौनोथ'लै दाउ फेन्दा गोमादों बेखौनोथ' नागिरनो थांगासिनो दं नै फिल्डआवहाय एकदम माबा ओमफ्राय उग्रु फुन्थिनि जायगा जोब आरोना बेवहाय गावस्लाजोबनानै लाबोनांगौ बे दाउ फेन्दाखौ बबे जायगायाव दंथाय बे दाउ फेन्दा नागिरहैनांगौ बेखौनो एम4नि फै जागोन ओमफ्राय बोरै एनिमि फैदोंना फैयाखै दङ गन मिलजा गन शटगानजों थख्लाय ओमफ्राय सिलाय मोनाखैसैरा शटगानसो
जयद्राया हारसिं गावजोब्बाय सिलाय मोनाखै बाला हा दाबो लांफैदोना ओरै गंसे नैबे लायला मोनसे बालफोर गावजोब्बाय सिगांनि गंसेयाव नारा गन लागे गन नै एक नाम्बार इउटुबाव लाइभ होदों नामा होदोंलां र' जाम्बा माथो नटिफिकेसन होआखै हा बायरायाव सासे ओइ गावखौनो गावनायानो जोंनाव दाउ फेन्दा गोमानाय नागिरफैदोंलै आया उन्दुलाबायनानै दं नै बाहाय बाला आयु गाज्रि उन्दुबाय र सासेनाव हास्लाबला आंखौ सैमाया साला Don't give up. Your teammates can still recall you. जिफैलायबाय एनाकन्दा स्टाइलनि उन्दुनानै थायो बाल गयनाय उन्दुनानै थादों बाल सासे किल मोनबाय जेबो नङा आं जि जोंखायोलै बिदि उन्दुनानै गावग्राफोरखौ आमने सामने गावलायनो फैबानो जायो गयनाय सुत्ताय जोंना फ्रेंकि ज' दा साब्रै गावनानै दङ लोगोसे लिअ' बर' सासे वाव सारि नाम्बार पान्डा इज 3 किल बाट माइ वान इज only one सेटेप जाबायलै ब्र' सेटेप दैमा बसुमतारी एना गेमिंजों नोंजों गेलेलाय आदा बेबो लाइभ हो एना गेमिंजों आंजों मालाबा गेलेनाय जाखायोमोन दा गेलेथ' ओइ साला लागायजाबाय केम्पार दिस इज कल्ड केम्पिं गाइस दिस इज I'm कल्ड recalling a केम्पिं teammate. Thanks. खेबसेनो खिलामायाव बारनानै लागायगोन र' लेवरा फिथिंनानै थांगासिनो र' आंथ' डाइरेक्ट थिखिनियावसो बारदेरखागोन गावलायखादोंला बावसो ओरै नुवाखै प्रपार्टिखौनो ओइलाय नटि बय साला नुवासै आं बेथ' रिकल खालामदोंलै फैफिनगोन खोमा फैबांगौलै आजा रे ओ मेरे दिलबर आजा दिल की प्यास बुझा जा रे ओ आजा रे ओ मेरे दिलबर आजा SMS फरायलाया हाब फरायाखैबो माथो फाला दांलै होजागोनबो आङो फराय बुंगासिनो दंब्रा नोंसोरनि थाखाय मबाइलानो गंनै लालायलायदों आङो मबाइल गंसेयाव मा होनो कमेन्ट मबाइल गंसेयाव गेम ओइ मा जाखो आजा रे ओ मेरे दिल
Where is enemy? Enemy-a बबाव थांखो? Enemy-a बबेयाव थांखो? दाउ फेन्दा गोमानायखौ नागिरनो फैदों जोङो हाग्राबारियाव खुन्थि Watch गोनाङाव out! चलो चलो Attack on the floor डाइरेक्ट लागाव राइटआवबो दङ गोमबाय साउना हनै उन्दुलाबायनानै दं हनै tuh salah dia. Help! जोंनियाव दं Marked a location. Oi, mother sword. Rwngya जोंना जोंखावखाबाय ये में क्या होता है लौड़ू लोग कोई नहीं हम पहलेंगे ससिलनायखौ Ani kacang sih orang ngomong nih. दङ सानै दं Damage dia. सोर मा सिलायबिलाय गाज्रिफोरजों Meja dong. Dong. Help! Please recall me. Ini dia. र' आं Oi, dan apa dong? मार्क होलाबायदो ना जोंनानै ले ए सिलाया माका मा सिलायबिलाय गाज्रिफोरजों ए बोरमाया खेबजों साबसिन जागोन Help! जोंबायलां बे सिलायखौ पारमानेन्टलि बेन फ्रम माइ मा होनो बिदिखौ Help! Iya. आ जाओ एक नंबर भाई लेफ्ट में जाके रिकॉल कर दो ब्रो लेफ्ट अच्छा रिकॉल करूँ क्या ब्रो मैं भी मर गया तू भी मरने ओए उबी बालाव दं सामने लेटा उबी बालाव दं यार किस तरह कैंपिंग लगाई हुई है इन बंदों ने अरे भाई साहब क्या कैंपर है बेंचोट क्या ही मारा भाई ओके Are, biduhain friend dong deh, cara biye. माबायदि केम्पिं खेलेमोन बेयो ओमफ्राय आयु रेंक पुश खालामदों नामा बिसोरलाय ओइ जिहैलायबाय हाग्रायाव उन्दुनायजों बाल बे एनाकन्दाफोरजोंल' जिहैयो एनाकन्दायाबो मोजांसिनबावलै बाल बिदिखौ मा होननांगौथाय लानजाय गैयि जिबौ गोजा बिसोरो बालफ्रा सैमा फिसाफ्रा एनिबार सार गेलेया होमबा लानजाय गैयि जिबौफोरजों सौजाबाय थायोलै बालसो खननै जाबाय This is a simulation game set in a virtual world and does not represent real खुगा life. खुगा अरथारहैबासो Please जासिगोन play in बिसोरखौ बिगुरफोरखौ moderation, take frequent breaks, and play responsibly. I got the triple elimination medal. यादा तेरी यादियाँ अंजुले लेके रेजिस्टार खालामहां जाबायमोनलां मोनसे गेम खालामासां रावबो सोलाबनाय नङादां साननानै जंगलबारिबाव आरोबाव आंथ' जेबो नुखायाखैमोन आं दासो उन्दुनानै गावफिनलाबायदोंमोन आं
खनसे थ' नांहैबावदोंमोन फामास बे फामासआ दुनियानि गय दासलाय जोंखाबाय आं खिन्थु जोंखावलाजोब्बाय आं साना जानाया खुगायाव खिफि मोनामबाय थाबाय फाग्ला थैद साला खिफिदोंसोदां सानायानो फाग्ला खिफि मोनाम सानाया खुगाजोंसो खिफिदोंदां नों असाइसखा थिग गैया आदबाबो उनजोंबो खिफियो स्क्वाड सिगांथिंबो दं माथो खिफियो दंना दङथ' जोंनि माबायाव ओंखारबाय I am slay need I need slay Marked a location. बो गैया बालबो गैया नै ओरै फै बाव दङ नै हिट बरिया ओइ स्टुआ उमफ्राय गावखो फु खनसेनो डिपिजों खनसेनो थैबाय आं Can still recall you. फु गाहायावनोमोन जिहोजोब डिपिजों खनसेनो थैदां बे आसला हैद बे नैबेयानो दंमोन नै Thank you. सानसुन मोखाङाव होबाय सानसुन खेबसेनो गावदों बाला आं सासेल' नंदोंमोन बेवहाय बुस्थुआ दावखोबायना आङो सानै खामानि बाग्लायनाया आं ना फात्ता गैया नायासै आं मेथाइ खनै खनै आं रिकल नोंना रिकइलानो जाया ब्र फामासखौ गावनो रोङालै आङो दाख्लैबो थैखांबाय आं फामास गावनायाव रिकइलखौ दा देखायगोन आङो नोंसिनो आंनिखौ जायैना जाया जायैखायनो सोलोंदोंसोलै ब्र नोंथ' गड लाइकजोंसो जइन जासिगौमोन टिमा जानायबा ना सोरबा सल सोरबा गड लाइक गेलेसिगौ गैला नंदोंमोनला ओंखायनो दावखोदोंमोन आं सासेल' साननानै जेबो नङा रिकल जाखायो नालाय टेनसन गैया जिबादि जिबौ I'm recalling a teammate. गब्लिना रिक्वेस्ट हरबाय Thanks. गब्लिन सोल गब्लिन सल नङा गिदिर गब्लिना एनिमि दं नामा नोंसोरजों एनिमि नामा ओरैसो जोंखिनि सोरखौ होबाय खाथियावलाय प्रपार्टि दं नामा होबायमोन आं खिन्थु सोरांखौ आं थैबा मा जानांगौ प्रपार्टि दं नामा खिबाव गावजाबायमोन नों सोरां औलै आं गेमनि ब्राइटनेसखौ बारायनो सिनायनो माइक अफ खालामनानै रायज्लायगासिनो दं जाम्बानि आंना मा जागासिनो बा टासा एसे स्ल' जागासिनो रेसपन्सआ प्रपार्टि टेम्पारफ्रा सोलायनांगोन नामा रेसपन्स रेजिस्टारफोर खालामलाबाय ना माबालाबायदों नामा गोदान टासासो माने दांबाबो जाया बुस्थुआ माबा गानाखै नों मा मेसेज नायलाय टासा सेरबाबो जाया आया गोलोमदों नामा आंलाय लोमाखैलै सान्दुंसो गुसुसो जागोन माथो सान्दुंनि थाखायनो सैज' खालामनो हायाखै जोंहा नोंहा अखानि दावराव क'क्राझाराव अखा हादोंलै हासुलाला हद सिथ्लाफ्राव ओंखारनानै होमबानो अखा हाबाय आरो मोजाङै गिदिंबा मेगन मेसेबदो हासुदो रावबो नुवा खोमसि नुखागोन आयौ हनै बिदि खालामना थांनोबाथ' मालाबा अबेबा हाग्राफ्राव खिनोबा मोख्रा थफिफोर लादो खोबदो Watch out.
सिटि ओमफ्राय लथा लानानै गाव लायबावनोसै I am दावखोबाय they are calling us Pilih habab apa मोजाङै जा respond नुफुरखोब्रा लिंहरबाय थाग्रा लामायाव प्रपार्टि लागिरे बटसोनदां बटसो इम्पर्ट गावदों बे जायगाया बटसोनदां आयौ 3 मोनजोब्बाय गारि लाना फैलायदों इम'आनो गैया मा गैया मानि इम' मोनबाय एभेलेबल मनि मोनलाजोब्बाय सार टेनसन गैया लादोंलै नागिरखौ थ' गारिया लादो नै माबासो गेलेनांगौलै मिरामारसो गेलेबाय थानांगौ आं एकदम गेलेनो गोसो जै बुस्थुआ मिरामाराव नों खनसे इन्ट्रेस्ट जाबायना दस्राखौ गेलेनो बागोन फाग्लासो मिरामारा गोलैबा गोलैबाय दे गेजेर गेजेर लांखागोन थोच Watch out! गारिया स्किन दं माला मोनखोरा फुला थ' सोरहा गोलैजानो गिथारबाय दे Watch out! हेक्स लागोन नामरा नोंलाय गाव अथिंब्रा जोंखौ खिबुजों गावबाय होमबालाय आं ओरैखौनो गिदिंगौमोन ना मानो ओरै थिनहरखो रेंकि खिबुना अबेजों गावा Watch out! डेड नै बेनो दस्रा दंबावो ना गैला गावबाय फैदोंमोन गैला फिसा जोब्बाय नै आयौ सासेल' नङा बाल सानैलै बाल Watch out! प्लिज थैलायबायलै बेदरखौ नागिरहैनो हाला बाल सोर बिबुरा खावनानै थांखो बेरायथ'वाखैलै Thanks. आं इउनिभार्स गावनायखौ न'खसो जाबाय नंदों नक जाबाय सासे हानिना ए औ सानै दं आं दहाय नक खालामगोन सासेखौ आरो किल खालाम हायालै नुब्रासो नुब्राखायनो रोङा नाइस अबे बालाव जिरायनानै दं मासि स्पिड खारखो आं ओंखायनोथ' बे आंनाव मारि नाङा आन्दायदों मासि स्पिड खारखो थैबावबाय बेलेगजों ओंखायनोसो सानदों मारै नांखोबेना गावनाया थादो फाग्ला जागोन जा स्पिड खारखाबाय मानसिया खर' गाज्रि उनावबो दंबावो नै औ लेफ्ट साइडजोंसो दं नक जानानै एथ' स्पिड नामा राइटजों खिथ' ब्लुटुथनि हेडफन आंना गावजाबासो जोबा नों खारदो एम' गैला एम' नों खारलाय बिदि मोनसे नों खारबा बासिबावो फाग्लालै हेकार फैबावबाय नों आरो गाजालै
na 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 le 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 आसोल लिअ बर' सासे लोगो फैबायलै आसोल लिअ बर' सासे लोगो फैबाय थाथ' औ दे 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 उनाव गेलेगोन दे दे दु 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 ओंखारलाय दे किक खालामदो दे ओइ आंसो ना थांबाय ओइ सोरखौ रिकुइस्ट होला लाजोब्बाय आङो दे एबार मोजां गाजा मामायखादोंलै गावसिनसै एबार नागिर गाजा ओंखारदों खोनाबाय अ डेन्जार स्पिड खार दसेनो दाख्लैबो आं बिदिनो जादों This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. आंखौबो बेनो गावदों आंखौ बेनो गावदों I need consumables. I need consumables. Head toward this point. आं बेखौ फार्स्टआव न'आव खालामनो हाखाबायमोनथ' बे माला रिभाइभ जायाथाय पात्ता मोनस्लाबालाय थांनायाव रिभाइभ जानाय आइडि फ्रेन्ड लिस्टआनो बुंजोबसिगोन आंना पाबजिनिया आइडि हरब्लाबो गेलेनो मोनालै ब्र' नै टिममेट दङना ओंखायनो गेलेनो मोना आरो नोंसोरो एक्सेप्ट खालामाबा दुखु मोनलायगोन रिकुइस्ट हरबाय थानायावहाय बिराद टाइमानो जारला जाबाय 6 आवारल' होनानै I got supplies. नै लिंगाबो मेसेज हरलायबाय फैबावबायसो कलेज जोबलायबाय नामा बेलाय क्लास गैयामोन दे दङ क्लासाव थांदों दां नै टिम दं दे मोननै टिम दं बैजों ओंखारदों माबा ओंखारनायजों रेंकिं ओंखारनायजों हाब्रा केरेक्टार आयो दैहैनानै जा दैहैनानै मुराव थायो केरेक्टारा Get in the room. Restart. बेंबाय आंखौ सानैबा साथामबा हारसिंबानो फैबाय आङो Don't give up. Your teammates can still recall you. बेंला जोब्बायब्रा सेस खारनोसै नामा खारदोलै सार Thank you. बयना जाबायलै सासे डाउन जानायावनो जोंना थाथ'बायना ओमफ्राय आंहाबो थांग्रोबाय आलसिगाव नुबाय नुब्राखौ जाम्बाबा लिंगाखौ M24 आयु एसियान स्टुडिअ नों बादिया 1v2 फैलै जाम्बाबानो आहा जाम्बा जाम्बाखौ मा लासिंसिं खालामनो आरो नोंसोरलाय जाम्बाफोर है अरिजिनाल फैबाय दाना बबेना जिबाय नै स्नाइपारजों आं लागायजाबाय माथो थैयोसो 1 HP दा होद खेलाया गाज्रि जागासिनो दंलै खेलाया गाज्रि जागासिनो दं मारै जाखो गोसोसै एबार ओमफ्राय रुम आइडि बानायबा फैयानो गावस्रा
This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and Let's play fight together. responsibly. Asian Studio bro, are you ready for the fight? Tamrijin balajinangan biang pisambaya. Over confidence lanan bunga. रायजोफोर माबेबा मोनसे खामानिखौ मावनो लानायनि सिगां ओभार कनफिडेन्स जानांगौ किन्तु ओभार कनफिडेन्स बुंनो नाङा खोथाजों बुंना मावनानैसो देखायनांगौ मोजां प्लेयारा मालाबाबो बिदि चेलेन्ज लाहरा मोनथिबाय इनभाइटसो खालामनांगौ जायो रिकुवेस्टसो खालामनांगौ जायो जेनेब्ला सार नोंजोंहाय खालामनायनो चेलेन्ज खालामनायनो गावलायनायनो बेफोरबायदि रिकुवेस्टसो खालामनांगौ मोनथिबाय बुरबक सासे एनिमि दं नै सार एनिमिखौ नायासैलायलै आहा रायलाय दङ बाल स्टिकबो ओंखारदों बाल दं साबेसे दं दंलै फुल दां बिसोर बे गोब्रा दं बै माबायाव ओंखारदों बायखोन्दा नेरसोनाव ओंखारदों बायखोन्दा नेरसोन स्निं गोजा बे रास खालामो फैबावगौ दंना गैला बुस्थुआलाय बे स्लेब जाथारालै आं लानायाबो बे दट लाग्रोनि र' जेबो गैया दे कन्ट्रलटा प्रब्लेम मोनसे रे बायखोन्दा नेरसोनाव दंबावो नामा खाथियाव एनिमि दं नै दा फ्रेंकि गावबा नै खाथियावनो दं सासे एनिमि गावो माथोबा गावो बेलाय Enemies ahead. आइलै नै खर'आव गोलैबाय सयथि खाथियाव नोङो बबेयाव सार ओइ सिथोबा बाल नोंगौ गावदां बबेयाव रा सार Enemies ahead. अखौबामोन नाय दं फासयबाय बैथिंबो एनिमि Watch दं out. सारफ्रा आइ सोलायगोन बे दा चलो रिकल पे एनिमि नांगौबा मोनगोन गारि गाखोयो गारि गारिलाबो गारि नागिरनांगौ गारिजों मोनसेबो हल'बो गैया माबाबो गैया सिलाया रिकला जोंनि सिगांथिंबोथ' दंना बेनोमोन औ बेयावनो अके माइरं गेलेयाखै दिनै ओइ उननिफ्राय गावलायखो Watch जाम्बालै out. आया गारि होथेदो सार खिथुनावबो दं स्मक गारहरदो हायोबा बेरबा सेस बेरबा सेस Please recall me. ओइ नांबायलै सार Thank नों you. माका पेन्डेसो I'm recalling a teammate. Thanks. आंसो होजाबाय खिन्थु एबार
जेबो नङा सार आयौ बेस्टआ जिजोब्बाय आंना खारदो सयथिबो मेडिसिन गैया मेडिसिन खारबायलै सयथिबो सोर बेलाय एनिमि बागदावलायदों गब्लेन फाग्लाया गब्लेन एनिमि Ini ya bro. हौरै बारनानैसो गिदिंथारदो नै मोनफैलायबाय सासे बेजों फैदोंमोनसो बेनोमोनदां हेकार जोब गासिबो हेकार सोर हेकारब्रा फ्रेंकियाथ' हेकार M249 जों होगासिनो मिथिबाय स्टेबल Good. औलै नोंगौ सानजोबोलै नै M249 नांबावो सोरनोबा गावनोबा फ्रेंकि बादि Shoot out. फांसे गावदों बेखौ दासो ए माबाखौ फ्रेंकि आं गावाखै खिन्थु बलार Ini mana ya? बिथिंमोनलै दहाय Watch out! Karla tuh. बै उन्दुलाबायना थानोसैलाय बे अयनाय हारिखा बोरैबा क्या ही प्लेयर बनेगा रे तू लोग नुबड़े लोग लगी ना बेनोमोनथ' जोंखौ गावबाय थानाया माबाखौ सोरांखौ खोलैनानै बे एडवार्ड रमिअ बेनोब्रा सोर गावखो गारिया बोरै गारिया गावबाय नामा गारिया सोरबा बेफ्रुजोब्बायलै जोंना सार बटसो सार सोराङा गारि एनिमि बुगि भारत गोजौ नामा बारो Enemies सासे ahead! गावबाय आं फैदो रेजिगर लोगोफोर फैदो आंथ' सिलिगुरिजोंसो गिदिंखाबाय खेबसेनो Watch out! गोथां मोनसे फा गोजानावसो आयौ प्रपार्टिया दंजोबो नै ओइ सिथोबा अबे बालनिफ्राय गावखोब्रा खाबार स्मकबो थाबालै सार नाम्बार खाबार खालामलाय मोनथिया नुवानो Watch out! खारबो थाबनो ओइ रेखौ बारजोंबाय दोरहोबाय Yang keluar tuh. आइसोर Don't give up. Your teammates can still recall you. फ्रेंकिखौ बासायनो बोलो होथारदोंमोन आं Please recall me. आमेरिकाखौ लासै दे Awesome. Watch एनिमि out. गावदोंमोन बिथिंजाय गावखौ नामाखो थांगौ बेनिखौ गावाखै सार बेनिखौ गावाखै Oiko, gawai left you gawai. Watch out. बिनिखौ Gawai. माला गावखो गेलेजागौमोन ब्र गेलेजागौमोन टिममेट दङ ना र' आं माबाखौ थिखैनि टिममेटानो सासे नेगासिनो दङ दङ देबायबा दङ सानैबो थाबनो
लांबोद्रा रिकॉलसो होगोन La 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 Wait second. la. Wait second. 5 second. एसे नले मुवा ओइ हायो एनिमिया स्टुपा Jihu. जों नामा I'm recalling a Sorry, Kuda, teammate. wale. Awesome. Thanks. Beong lu cincang. 90 road. Bolar beong lu cincang. Thanks. 루치 왜 없으면 그러네 우왕가라 사네 비스르 스테이블로 Tapi ya kena. Dururururu. Dururururu. ओंखारबा सिगाङाव ओंखारनांसिगौ 하 आया थाङै थुङै बेहानो मोनफैबाय जों ग्रनासावनो ने थांगौ जाथांगौ र' नोंनिजों बहायनायावनो Bolar yang ini mi. नुदों फ्रेंकि Durbinफोर दं नामा? आग्लायलाबायनाय. टेलिस्क'प दं नामा? Help. नै ओइ एथ' खेंफालै बेयावनिखौल' फिनांगौ बेनोमोन 클랑 बेनोमोन 상승 जुजुजुजुजु. टाइम गैलालै गाइसमोन गाहायावनो जमा दंमोन बाला खेंफाखांनानै सोर आं सिगाङावनो एनिमियाव थांखो हा? आं सिगाङावनो एनिमियाव थांखो मोनथिया I am coming for recall. I'm recalling a teammate. खिलामायाव बारसोमहै. Thanks. लांफैलाय बलार गारिजों. जा गोजान आंना. थिखोनांगौमोन मेदाम आया Awesome. आया बागि दं ना बागि आयै बलारलै Awesome. थैसिगौमोनलै आं लांफैयासै. सार अबहाय फार्स्ट किटबो गैया. फ्रेंकि सार लांफाद' हिलालाय थैबायलां. आं दा एम्फौ होगोन एफा गोजानाव दं आं होनखाबाय लांफै. हिल नांगौ ओइ हिल गैला नै मोनसेबो माबा होगोन आं नेखौ ल' खालामजोब्बाय लागाबाय थागौ गैला थैबाय आं. Help. बाल. नांला नोंखौ अबहायथ' ओंखारा माबायालाय नङा रिकल होदोंमोन ना लांफै होनखाबाय आङो. आयै खोनायाखैलै नोंनि माइकआ माबा जायो खोमा दां एखमबा थाबथायो खोमा नै बेयावनो दं एनिमि बेकार थैफैबायलां बेयाव फैनानै खोनायाखै आरो फैनाय जाबाय ला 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 ला. मा होनो मा जाखो गावनिया जागासिनो आंनि गेमा बाल जा खाथ' गाखोदो गाखोला सिगां गावजाबानो जाहैदों सयथिबो साइसयाखैलै. आंना खेलाया दिनै साइज जायासै. गेलेसै नामा लाकि जि नोंनि स्काउटजों गेलेफागौमोन आं. गेलेफागौमोन सासे नेगासिनो दंबावोसो लबियाव. मारै नांफैलायखोरा सान जोंना स्काउटआ सासे दंबावो. आया मारैथो नांफैबाय लिंगा दाखो लिंगा दासो नैबा Enemies खांबाय ahead. लिंगा आं मारै खानो सासे दं सार ओरैनिफ्राय गावगासिनो ओमफ्राय औलै रिभाइस जाबाय बिसिना आरो खिबाव फैबावबाय नै सासे Enemies ahead.
जोंनिखिबो सासे Enemies फ्रेंकि ahead! बिसिनि गोजागोन दै सिमा औ नै आलदा टिमसो माथो wow आइयै hu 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 ha खेलाया मोजां जायाखैलै जोंबायलां जोंबाय बिदिबाथाय बाथारोलै गेलेनोनो जायखिजाया थेंक इउ स' माच लाइभखौ नायबाय थानायनि थाखाय स्ट्रिमखौ नायबाय थानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर लिंगा दङलै नेगासिनो नै दा स्क्वाडआ फुलैनो दंथ'यो नालाय लिंगाया बोरै अफलाइन जाथ'योदां जाला औ जा फ्रेंकि गेलेगोन ना गेलेयालाय आरोबाव ओमफ्राय नों फ्रेंकि अफलाइन जाखोनाखै बे दङथ' चलो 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 जी जी This is a simulation game set in a virtual world रायजोफोर जोंना and does not टुर्नामेन्टआ made the top दिनैनिफ्राय three just जाबावगोन now. Please play I in made the top moderation. 3 Take just now. frequent breaks मैया and बन्दमोन play सानडे responsibly. सानडेयाव जोंना एभ्रि सानडे जोंना बन्द होयो ओमफ्राय I need दा a weapon. दङ मानडे दिनैनि प्राइस फुला 1300 रेजिस्ट्रेसन फिस 80 थाखा 1300 माने उइनारा 700 ओमफ्राय रानार्सआबा सेकेन्ड प्राइसआ 400 थार्ड प्राइसआ बेसेमोनथाय 200 ना जिखुनु 200 100 200फोरमोन खोमालै ओमफ्राय फर प्राइसआ 100 4 सिम दङ 4 प्राइससिम स' मोजां जागोन केम्पिं खुम्पां खालामदो देरहाहैदो पइन्टस लादो गावदो स्क्वाड मोनसेसो होमबानो आरामसे थांगोन आरो 4 प्राइससिम स' सोरबाफोर गेलेनोबा थाबैनो रेजिस्टार खालामदो ना मा होनो गाइस ब्लग आङो माबाखौ होनि नाम्बारखौ पिन खालामनानै बेहायल' कल खालाम डाइरेक्ट hello guys the boulder आया why आंखौसो बायोलां आंखौ मानो होयोब्रा फल' आं बेस्थ' थायो होनना मिथिखायो बाबायलां गेलेनो Marked a location. मिथिला अबाव एनिमि दं मोखाङाव गोलैदेरफैयाबानो जाबाय नै आंजों दङ बाल थैहैनांगौ थाब बे स्टेज गैखाया उन्दुबाय खनायाव आं मारै सिस्ट मोनखो नांदोंमोन नामा दावखोलाबायनानै थैहैलाबायनोसै आं
어이도. 시랑 이거 아직 보겠어. 이네. 치킨 동물 예스가 지가. 이번 작은 जों बायबारसोरा एबार होस्लाजोबगोन बहानिफ्राय होगासिनो दं र'द' सालायद' इउनिभार्सआ मा जाखो Marked a location. Marked a location. बे गावदो खोख्लैदो जोंखौ ओमफ्राय गावदों Marked a location. डाइरेक्ट मोखाङाव सौग्रावहैगोनलै खुनु खोथा गैया माथो नै गारि दं थाखायो जाम्बा साइड खालामग्रायानो ना माबाजों लकेसन मार्कजों होथेजानायसो मा दं Wait. কি আছে গো थाङै थुङै बे मेडिसिनावनो एनिमिखौ मोनसिबखायो No enemy. What happened? Oh, enemy. Numa. Oi! Help! Shit. Awesome. मा अके देखायखो बै अकेखौ मा खालामनांगौ अके होनांगौ नङालै ना अके होबाय आं हा होबाय आं मा जायो 9 मिनिट बेन जाजागोन दा बेथा अ अके आच्छा माबा अके होबाथाय थाङो नोंसो होदों दा बमखौ बे होआखैदां बेखौ होआखैदां Help! बालुनथिं लागायहरबाय स्टप Please recall me. Give up.
Your teammates can still recall you. नै सोरगिदिं जाजोब्बाय सारदिगि वाव सारदिगि ओइ गारि फैगौ एनिमि नोंजों होथे हो स्मक हो बाराबा एनिमि I'm फैबाय दे recalling a teammate. आं बल्डारजों खारफानोसै Thanks. बल्डार नों खिथाव गारि दंमोनथ' आं बल्डारजों खारबाय बे न'आवनो फैलै ओइ नैबे खाथियावनो गावदों दंखाबाय आङो टेंकिरावनो नैबे दं आया फैबायलै थाब फैलाय गारि लानानै थांनो हालालै नांथ'बाय गारिया आंखौ ओइ अबेनिफ्राय गावहरखो अबेनिफ्रायबा गावहरबाय बाल इउनिभार्सआ मा सिरि जाखो हनै फैबाय फुल स्क्वाडलै मारै गावगासिनो फुल स्क्वाड ओइ बाल जा गाजा गावगासिनो दं Thank you. लावबाय दासो अन जादों इउनिभार्सना आंना रिकल दङ र'दे इउनिभार्सआव ओइ नायलाय आयौ बासायबावासै मिथिबाय ना बोरै नांलायखो सोरनालाय आसरितसो गैलालै 0 किलआव थैलायबाय आरे बे मा गावगासिनो मानसिया बे 69 मिनिट मा रोखोम गेले मा रोखोम माबादों गावदों बे बिगुरा ओइ आया हेकारसो नामारा बाला होबायलै आसला गावबायलै जों हेकार नङा 11 किल गावगासिनो मानसिया हिट गावदों हिट ए बुरु ए 4.22 KD गावदों दै बिगुरा जो भी हो आई एम रिपोर्टिंग चलो गेलेनो बाबायलै आं गाज्रि जाबाय खेलाया देरहा ब्लक स्टार गैयालै आंहा This is a simulation game set in a I got the virtual Judo world and elimination does medal. not represent real life. लासैनो Please play in उनावहाय moderation. गावबा गाव Take खामायनानै frequent बायनानै breaks लानानै and गेलेनांगौलै play ब्र' होमबासो responsibly. मजा मोनो ओइ लासै खामाय नामा ब्र'फोर हिटनिफ्रा फान फारसे दङ फारसे फान ला आइफन फाग्ला जागोन लासैजों जाया जोंबो गावबा गाव खामायनाय जोबसो जोंनियाबो गासिनाबो बड' गब्लिननाबो इउनिभार्सनियाबो फ्रेंकि जर्डनियाबो हिटनि फान आरो फाननो हायोबा पिकि डनारनि फान दं Marked a location. फैसा कि बिमा फैसा बिफायाथ' बिदि आइफन साइफन होनो हाखाया जोंना बर का सुशे hey तुम मोदी ने आपण नाग बिगनस नोमा जाम होफ्रांबाय फल' होनाया सानसु ओंखाराखिसै नै फल' होनाया जाम होफ्रांबाय आं ओंखायनो नुगौ नुखादां ओमफ्राय मानसिखौ इनभाइट खालामनो नागिरबाबो जायोलै आंना हारसिंनो ओंखारनांगौलै फै थां एनिमि
enemy फैबावदोंसोमोन लाजोब्बाय माखासेयाव दंथाय मिथिला जायखिया एसे एरायबाय आं don't take risk सासे गावबाय जाथ'लायबाय Help! now I am taking position अरे बाप रे मा लेभेलनि गावलाय फैबाय ultra level pro max गब्लिन नुगोन फरायनाय मोजाङै बारदों नै गब्लिन थुरक बारदों ओइ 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 नुखानाय स्पट जाखानायसो बाल दङबा आं माबानासो दं गंनानैसो आंजों ओइ स्टुबा सेस बरबाद सेस सेस बेंजोब्बाय नुखानायमोन दा बे नुवाखै स्टोब हिखारलाय नामा हिखार नामा Marked a बे location. बिलाय Watch थांबाय out! दास खालाम होलांबाय आहाबो गैया ओरै बेंजाबाय गलासो Don't give up. नुबसोलै Your मिथिंगा teammates can नुबसो still recall you. नुब बेलायाव नै न'आव थानानै गावनो हाया होमबानो न'आव थानानै साला जमनानै दहाय जों होनाय बायदि आयौ खेबसेनो दलथा फैथों फैयो साला फैयो हाया बे रिल'ड जानो रोङा नामा आयौ लाउरा रिल'डानो जाया हिखारान आंबो गेलेयोब्रा स्क्वाड फुल दंलै ब्र मारै लाफानो बिसोरबो गेलेयोना जों स्क्वाडजोंसो गेलेयो जोंना स्क्वाडानो सासे फैयाखै आरो सासे नेगासिनो दङमोन लिंगा नुब्रासलै राकेश ब्रह्म नुब्रा thank you for the comments everyone and like the stream please talk to जितना हो सके talk to गाज्रि मोनबाबो dislike हो मोजां मोनबाबो like हो चला दो जोंला जोब्बाय आं बायला मोनसेबो मेच मोजां खायाखैलै आरे खननैखौसो होखारफैनायानो माथो खालामबावदों खनथामावहाय बेनोरा This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. आं 0.5 केडि लायनोसै गोनांथार जायलि सार आंनाबो गैला जोब्बाय 3 निफ्राय डाउन जालांगासिनो दं खेदि नालागिरे मक एक्सपिरियेन्स मोनबानो जायो आंना मा अट' फल' जायाखै फ्रेंकिना लथारसै इबुक्सिबोल' दा फ्रेंकिया गावल' ओमफ्राय आं सिगां थागोन 5 केडि नांगौ दा ना 6 लायो आं किल खालामनायखौ माबाबा मेट जाखो बारायना बाराया फ्रेंकिनालाय बाराया ओइ निनियाथ' एनिमि नोगोद ज्राव M16 जों गावनो रोङाबा गावबायलां बिमाबो
आरो मोनथैजोब्बाय नामा नोंसोरलाय? थैयाखै मेडिसिन नांगौ फैबाय ओंखामानो सिलै ओंखाम फैबाय नु मा सिगुनै दा गावथार बेखौ इसिबां माबा खालामो मादार चुट फ्रेंकि थैयाखैना थैयाखै बेहा ओंखारगासिनो नै मानसिफ्रा आरो ओंखारबावबाय सासे दे फ्रेंकि नोंनि गोजौआव नै Enemies ahead! ओंखारबाय गोजौआव माबानि खाथियाव गब्लेनि खाथियाव गाहायाव गोजौनिखौ गावबाय जोंनि गोजौना दङ गोजौआव दं Awesome. दा खनसै स्कोप गैयालै दाखौ जायो सानो जेबो गैया गारि लादो दाखौ दं नै नोरिसै एनिमिया Enemies ahead! कल्ड ड्रिंकबो गैया Awesome. मा केम नै खिबाव फैलायबाय सासे जोंनि खिबाव सासे फैलायबाय मा प्रपार्टि दंबाव नामा अबेबा ओइ अबेनिफ्राय सोर गावहरदों जोंनि खिबाव सासे दंब्रा सार माबायावनो बिल्डिंआव फैफिनबाय सासे एसे बेक बाइट खालामो बिदिब्ला दङ खोन्थाखाल' दंना जोंनि खिबाव सासे दङ ओमफ्राय जनासो फैदोना जनाव फैदो आंखौसो गावबाय हनै हाजो गोजौआव दं थैबाय आं दाना गाखोनो हागोन ना हाला गाखोनो हागोन सोरबा गावगासिनो आंखौ हेलौ ओइ जाखाय नेटा नांखायो दा ओमफ्राय
गेम गेलेबाबो साना Marked a आङो location. I need attachments. दान्देल थिखोदो नोङो गारि सालायनो समबेरै मोनबाय दा आलासो सोरबा बं फैदों नै Help! हwnwswi दासो बुलिया रिल'डिंआनो मा जाखो Victory खेबबाबो belongs to बुलिखौ us. चेन्ज खालामा ओमफ्राय फकिनल'लै सयथिबो दुखु नांथाव चलो बेदर मोनजाबाय दा खनसे विदाउट डाइं आंबो गेलेयो ब्र ले 1-2 केडि गोजासो नुब्रा गोजासो जोङो नुब्रा गोजा नुब्रा गें नुब्रा we are नुब्रा गें wow wow होबायसो चलो कोई नहीं दंब्ला solo versus This is a squad simulation game set in a I virtual won world my last and match. does not represent real Money life. ding sir Please money play in ding moderation. I won take my frequent last breaks, match. and play responsibly. Awesome. I need a weapon. money ding sir money ding hello दोमैलु मा मोनो नोंसोरो बिदि चेलेन्ज लाहरनानै जाम्बाफोर मा मोनो जेबो प्रफिट जाया नङाना चलो कोई बात नहीं हम तो खेलेंगे जो भी है स्ट्रीम पे थैंक यू सो मच 35 watching टेंकि जरा लें थाखालै सयथिबो thank you so much for watching and stay tuned guys एबारबो बेदर जानायनि माबासै 1v4 खालामनोलै सोरबा जोंखौ 1v4 ल' होनोबा गियोलै बालखौ 1v4 खालामग्राखौ ना जों बट नालाय बटफोरखौलाय 1v4 खालामनांगौ I got supplies. माबासो मोनबाय I got supplies. आच्छा एनिमियानोथ' बबेथिं दं एनिमियानोथ' बबेथिं दं आहा फाथ्थायानो गैया लुथिगासिनोसो दं गोजौ गाखोलाबायनांगौलै फाग्लासिन बिराद थैखाबाय फ्रेंकि नैबेल'सो Enemies ahead. सानसुनि बिल्डिंआव लेफ्टआव
बे फाग्ला बेसेबां बट बावनो नागिरदोंब्रा आंजों दं आंजों जाथ्रायसैलां Help! No, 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 no. Hey, salah reload mafia. Reload jangan ada le, Victor. Anywhere. Don't give up. Teammates can still recall you. Berat lo, go boulder, berat lo, berat lo, berat lo. Worshing beli gue. Selai switch kamnya aja. Hey. नोंसिनि बे बायदिसिना कमेन्ट हरनायावनो गेलेनो रोंला बाल गेलेनो रोङालै Please recall me. आं ओरैनोसो होदों स्ट्रिमखौ गेलेनो रोङा गारि मा जायो आंना थासा माबा खालामनांसिगोन रिस्टार्ट खालामनांसिगोन गेमखौ मिथिबाय आं बुस्थुआ आंनासो जामाराखै गेलेनो रोङालै फ्रेंकी जो दा माला माला थैखो माबादि बेलथाय गारियाबो गेलेनो रोंनायबोला जोसिला एबार फैदो दै आं रुम पास हरगोन गावलायनोसै जों साब्रै नोंसोर सोर फैयो फैबाय था एबार आं रुम क्रिएट खालामसै चेलेन्ज लाहरगासिनो दं मानसिफ्रा गावलायनोसै एबार फैसिलाजोब गाइसमोन दे आं एबार रुम बानायगोन आइडिखौ आइडि पास बेवहायनो हरगोन आङो ओमफ्राय फै आंखौ दा सोरबा डेभेलप खालामबानो जाबायलै सारमोन अनलि हेकारल' फैनाङा बाखि 10 केडि फैयोना 50 केडि फैयो फै मा दङ नामा बल्दार नोंजों बल्दार दङ Enemies ahead. Help! Yes. Watch out! आरो एनिमि थांबावबाय गारिजों रोङा नायलाय गावजाबाय बाज्ल'नानै गावदो orang tu macam mana नेक्स्टआव दे राइजोफोर आं रुम क्रिएट खालामगोन ओमफ्राय फै गासिबो नोंसोर बिदि चेलेन्ज लाहरलाबाय थानायावनो एकदम बोरैबा मोनबाय आं गेलेनो बाबाय नायनो फैदों नायबानो जायो सिरि सिरि मा नांनायनि चेलेन्ज लाहरलाबाय थानांगौ बिदि कास्टम दङ दिनै कास्टम टुर्नामेन्ट दङ दा 7टा 8टा 9टा जोंनि टुर्नामेन्टआ दिनै 80 टाका रेजिस्ट्रेसन फिस 800 प्राइस फुला टटेल 1300 प्राइस फुल लोगोसे प्राइसआ जोंना जागोन फार्स्ट प्राइस र' नायनि फार्स्ट प्राइसआ जोंना जागोन 700 सेकेन्ड प्राइसआ जागोन जोंना 400 थार्ड प्राइसआ जागोन जोंना 100 फोर्थ प्राइसआ जागोन जोंना 100 स' दिनै जे फोर्थ प्राइससिम दङ टाइमा जागोन 7टा 8टा 9टा लोगोसे निक'आ स्ट्रिम होगोन प्रियांकाया बे खेलाया जोंना दैलि जाखागोन
फिक्स टाइम 7 8 9 A B C ग्रुप A जों B जों गावलायगोन B जों C जों गावलायगोन C जों A जों गावलायगोन मोनथाम ग्रुप राननाय जागोन A ग्रुप B ग्रुप A आव 10 जन B आव 10 जन C आव 10 जन 10 जन 30 जन टीम टटेल जागोन टीम 30 जनजों गासिबो गावलायनांगोन आरो ओमफ्राय लास्टआव जायनि पइन्टआ बांसिन बेनो देरहागोन पइन्ट सिस्टेम होनोब्ला चिकेन डिनारनि जेरै 10 पइन्ट चार्टआवनो मोनखागोन BGMI पइन्ट सिस्टेम होबानो गुगोलफोराव मोनखागोन जायनि पइन्ट बांसिन बेनो देरहागोन स्टप लेखोब्रा गावलायनोसै बार गावलायनोसै कास्टम गावलायनोसै मानसिफ्राथ' फैदो माथो जावोल'ब्रा दा नोंखौ जावोल'लै जेबो नंथारा जावबाबो एबार आं रुम क्रिएट खालामबा फैनाय नङा दे मानसिफ्रा दाख्लैनिफ्राय बिदि खालामगासिनो दं ओरैनो बेकाराव कमेन्ट हरनोसै दम हरलाबायनोसै 2v4 फै 1v4 फै लास्टआव ओमफ्राय फैला ओंखायनो अभार कनफिडेन्स जानो नाङा अभार कनफिडेन्स जानांगौ खिन्थु अभार कनफिडेन्स बुंनो नाङा बाथ्राफोर बुंनायनि सिगां एसे साननांगौ जो भी हो आ जाओ जितना भी स्ट्रीम पे है मैं आं रूम कार्ड बानायनि फैना फैया नायना निकल रूम कार्ड बानायना ओंखारलाय चलो आ जाओ अभी मैं रूम पे हूँ किसको किसको आना है आ जाओ सोर स्क्वाड लाना फैयो फै पासवर्डआ 1 ID 9302709 पासवर्डआ 1 दे फैदो दे आ जाओ टेंशन लानाङा रूम कार्डआ मेरला दं आंनाव फै सोर 1 स्क्वाड लानो नागिरदोंमोन फै आरो नुब होनग्राफोर फै गावफोर फै थै बाल जेबो नङा फैबाव नों बायदि आरो फैबाव SP सुहान 4 KD 5 KD लेंहरजोब नै आंनि केडिया नायखा आंना एकदम 2.22 ल' नै आं माबायदि गावगोन नाय आ जाओ बस हेकार मत आना आं गावलायनाङालै जोंना स्क्वाडानो गलाखा आं गावलायनाङा माथो ओंखारलांबायसो फैद' थाब फै एथ' बिदि नेनो टाइम गैयाना ना 1B स्क्वाड होनग्राया बेनोमोन नामा कमेन्ट हरलाय 1B स्क्वाड होनग्राया बेनोब्ला लागायनोसै आं कमेन्ट करो जल्दी चलो
1B squad होनग्राया जुदि बेनोब्ला आं होनोसै स्टार्ट 0 किलाव फेजेनगोन नोंखौ SP ओके ब्र ओके 1B squad होनग्राया सोरमोन आ जाओ जितना भी है आ जाओ सासे फैबावदो दे सासे फैबावदो ओके होबाय दे आं हेकार ना माब्रा 12 केडि बेथ' हेकारसो 12 केडि एकाउन्ट गोदान र' बेनि एक्युरेसि विन रेशिय' हेडशट 27 ओके जेबो नङा लागायबाय So, guys, जोंखौ गावसिदो एबार This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. आं क्ल'ज फाइटल' लागोन एम एसिस्ट अफ नांगौ आंनो एम एसिस्ट अफ Team match, let's go. Team has scored for the first time! Cover me! Nice shot! आराम से गावले खेलाय गेलेगोनलै आंखौ Reloading! Enemy down! Cover me! Kill! Reloading! The blue team is in the lead. No mercy! Enemy down! Cover me! sabe hwnwswi sama dwng
Reloading. Anjir. Hwnwswi ni sio. Cover me. Great. You're about to win. The blue team is about to win. Cover me. Killing spree for the blue team. Kacau dong. Blue team victory. Pen थाबा जाबायमोन. दे फैबाव आं बानायगासिनो आरो मोजां गेलेनो नागिरबाबो गावस्रा मा होनहरलाबाय थायो खर' गरम खालामहरलाबाय थायो दे फै आईडी पास आईडी 9314016 पासवर्डआ 1 दाउ फेन्दा नागिरनो थाखाय थांबाबो माबा माबि बुंहरलाबाय थायोलै मानसिफ्रा फै रुमाव फै बे 1v4 लाग्रा होनग्राखौसो नांगौमोन आंनो दाउ फेन्दाखौ नागिरफिनगोन र' दसे उनावहाय आं नैबेखौ फोजोबनोसै फैयाखै दाबो फैद' आईडी पास मोनबाय हाबफैल' आ जाओ गाइस लोग जल्दी ना स्नाइपार गावनो ना एम्फौर गावनो फै हाबल' सोर हाबो बेखौनो स्टार्ट होगोन सोर हाबग्रोयो बेखौनो कमेन्ट्सखौ बोरै सिगांनिखौ नायफिनोब्रा 1v4 होनग्राखौसो नांगौमोन आंनो अके लेट्स गो मा मोजां प्लेयारा मालाबा बिदि चेलेन्ज लाहरा जिखुनु जाया This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Reloading. Team match. Let's go. First point for the red team. Cover me. Enemy down. Reloading. गावसिथोलै एबार सारमोन teman-teman nagirनिफ्राय एसे बारा जाबासो गावसिनो आंथ' बुलाबायोना Target down.
Game baru. Bisa neng lu kalau mau kita kini berarti. Bro, action. Kayaknya lo nggak bu? Nih kita Cover me. Besar aja. Baik sih. Sini. Sana. Dead. जोंना सासे गावाखै दाबो माथो Gau sumpah mah sudah. Kau tuh. Target down. Mana kau wasit deh pas aku mau. Dia 1 HP ni salah. Reloading. Cover dia masuk. Asik cover ada le, sampai sampai. Cover me. The red team mereka aku is in the lead. Tunggu masih. Ayo menang dulu. Reloading. Nice shot. Bro, mana pun bara dan aku. dia molly Nice shot. Enemy down. Cover me. Reloading. Cover me. Killing spree for the blue team. Jangan dong. Clear. Reloading. Great. Ay, pero You're no. about to win. The red team doesn't have a lot of time left. Cover me. Killing spree for the blue team. Blue team victory. Tuổi đi gì kì. ana bangsin Ibar bowlingnya apa doain dengan बानायबावनोसै बानायबावनोसै आं खनसेबाव स्ट्रिमाव जाय दङ बिसोरल' हाबनो मोनगोन रुमाव आं बिसोरखौ लेंहरा बेलेगखौ थ' दांबाय पासवर्ड इज 1 आजाव 1 ओरै टिममेटआ जोंना गैला खोमालै गैला जिखुनु फै 932424204 9324204 पासवर्ड इज 1 आ जाओ फैदोहाय फैदो लोगोफोर फैदोहाय फैदो लोगोफोर फै नेक्स्ट 24 माबा M24 ओके आ जाओ फैदोहाय फैदो लोगोफोर फैबाय गावसिब्बाय गावनायालाय SP सहाना हरै बारलांदो SP सहाना हरै बारलांदो आयै बिसोर हानाय नङालै
बिसोर हानाय नङा आं किक होनांगौ ना मानांगौ जाबाय ओमफ्राय ना बे 12 केजियानोथ' सोर हेकार नामा बिसोर हानाय नङालै जायासै ना बानायनाया किकबो होथाव जाया माथाव जाया दे This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Sniper. Team match. Let's go. Comment-आवथ' sniper लिरगासिनो दं Enforce लादों बालफ्रा Cover me. Reloading. Dead. Cover me. Clear. No mercy. Dead. Reloading. No mercy. The blue team is in the lead. Nice. Killing spree for the blue team. बालजोंबा साब्रैजोंबा बेरलायो Fired. Enemy down. Cover me. Reloading. Expired. Great. You're about to win. The red team doesn't have a lot of time left. Clear. Open गावलायगासिनो दं फै open Blue team victory. Thank you गावाखै माथो आङो दैलि स्ट्रिमा बिदिनो 12टानिफ्राय होनाय जायो दा मथा-मथि गोबाव जाबाय ओमफ्राय नायबाय थाग्राफोरनिसिम जोबोर साबायखर ओमफ्राय गोदान नायफैग्राफोरनिसिम एकदम साबायखर बावहरबाय ओमफ्राय
जानला मोनला गोदाव सोराव चेलेन्ज लाहरग्राफोरखौबो थेंक इउ जासिहरबाय दायो आङो गेम प्लेखौ दोनथ'नोसै आङो प्लेयार लिस्ट खालामनोसै दायो टुर्नामेन्टनि थाखाय बिराद जाबाय गेलेनाया आं फ्रेंकिजोंसो खनसे गावलायनो लुगैदोंमोन फ्रेंकियाबो अफ थांबाय ना बिराद डेन्जार गावो बियो अफ जाबाय अफ बिराद डेन्जार गावो दा गावाखैमोन गोरोंजों चेलेन्ज खालाम मोनोबा मोजांसो जोंनि थाखायबो एक्सपिरियेन्स मोनो चेलेन्ज खालामनायाव जेबो प्रब्लेम गैया बुस्थुआ दुगा बुंग्राफोरखौसो आं एसे दुखु मोननो ओंखारो अभार कनफिडेन्सजों बिदि बुंलाबायनो नाङा आरोना नों कनफिडेन्स लानांगौ खिन्थु बुंनो नाङा दे सानजों गावलायनो फै सानजों रुसन आं इनभाइट खालामनि एसपि चौहान 1v1 आं इनभाइट खालामगासिनो दं र' नों 4 KD आं 1 KD ल' बाल फै नैबे रेनसन वाइटि जों गावलायनोसै खनसे This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. बे 4 KD ओमफ्राय आंहा 2 KD ल' Team match. Let's go. गावसिजासिगोन आं जेबो नङा गावलायनोसै Reloading. First point for the red team. Well played, guys. Target down. Drop shot होबाय जि खारो आसोला डेमेज जाबाय ओइ Cover me. Reloading. Enemy down. Cover me. Reloading. No mercy. Cover me. Reloading. Expired. Cover me.
Reloading! Nice shot! Cover me! Killing spree for the blue team! Damage as well and a helmet best. Reloading! Nice shot! Cover me! Oh, rera Half damage of the match is rera over, and damage. the blue team चलो is in the कोई lead. नहीं. Reloading! Cover me! Clear! Reloading! Cover me! Reloading! Helmet base damage sabay ang niya. Kill! Cover me! Here nang bay man Reloading! kharbay be. Oh, back down. I was not in ready. I was not ready. Cover me! Reloading!
Cover me! Oh, ho, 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 ho. Ho, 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 ho. Reloading. Ơi, hết năng 70 mình đâu Iya bala. Killing spree for the red team. Thôi về có thôi vậy. आ जाओ भाई हमने सामने आ जाओ जिबरा उल्टा उल्टा स्लाइड खालामफैनानै The red team leads with 30 seconds left. Cover me! Ayah merenang pergi. Hah? How? Red team victory! Thôi xuống đi Okay, nice. Boria. चलो once again करेगा और क्या गोरोंफोरजों गावलायनो बिराद इन्टारेस्ट मोनो आं अब्लासो एक्सपिरियेन्स बारायलाङो बुस्थुआ राटुल मिक्सार दे एबार फै This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. आं स्नाइपाराव गावसि जागोन खिन्थु आं रोङा स्नाइपार Team match, let's go! जाखाया आंजों स्नाइपारा थेवब्लाबो नायनोसै First point for the red team. बडियावसो नांदों बेनाव आं जिखागोन स्नाइपाराव टेनसन गैया मिन्थिखागौ रामा Dead! मानसियाथ' बोरो Target down! आया थैयासै बेनाव नांदोंमोन Dead! Frankie Joe Ise Target down! Oh, okay.
Reloading. Ayoy. Daw ruwa sila nubrasin sniper. Nice shot. जोंनि स्क्वाडाव आंनो नुग्रासिन स्नाइपाराव Cover me. गला गोजा जोंना स्क्वाडा M24आव ओइ साला आया Reloading. Handphone gaya gaw hawasal he la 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 Killing spree for the red team. Jaya maka gaवनावबो नांदों नांनायालाय थख्लायबायल'लै आंखौ नायलाय Clear. Cover me. Half of the match is over, and the red team is in the lead. Target down. Kill. Expired. Reloading. अजीब दास्ता है ये नांजाखायोल'लै आङो एरायनो रोङा गुलिखौ नायलाय जाम्बाखा आं बटखा Numa Killing spree for the red team. Cards bem bale. Kill. Yeah.
Target down. Cover me. Nice shot. Reloading. Thôi marnang rang no lai. Cha khaliang ding fura nu ma. The red team is in the lead. Clear. Ebar kaung silang. Jobnोसै यावसो. गावनायाथ' नाङा नङा नाङो खिन्थु एरायनो रोङालै आं. Target down. Cover me. Clear. Reloading. Second lo say. The red team leads with 30 seconds left. Buru manchanto. Number. Ay, to yours in London. Okay, you were the winner for this match. Red team victory. I'm going to go no build on. Chalo. Hit. Ebar soर फैनो रातुल फैदो एबार रातुल आं नोंनो आईडी पास हरगोन नों हाबफै आं M4 रोङालै खिन्थु होनखाबाय आं M4 गावनो रोङा 9 3 6 4 0 3 6 Fastboard 1 आ जाओ रातुल मिक्सार नोंल' मा नाम गेमनि नामालाय रातुल आ जाओ बे नामा बेनो नामा होनोसै आं जायखिया This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. I need a weapon. Marked a location. Sunshine, Ayah, उफायबासो फैबाय जाम्बालै बाज्ल'गासिनो sorry एरेंगेलसो बानायफ्रांदों रुमखौ फैफिनदो एबार फैफिनदो sorry टाइम लस थांलायबाय
Okay, ID 93666824. Password one. आ जाओ रे आ जाओ रे आ जाओ 93666824 आ जाओ let's start गावसिजोबलै आंखौ साला no problem. This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Cover me! Team match, let's go. Put him on challa. Reloading! Cover me! The blue team has scored for the first time! Reloading! Cover me! Reloading! Nice shot! Cover me! Expired! Reloading! Killing spree for the blue team! Ayo. Close call em babw. Hey. Invite me sir. Sirble warrior. Jangan bro, jangan. Roll razan ba. Hai. Oh. Nice. Target down! Killed! Cover me! Reloading! Ayo. Mana थैखो आङो मारै थैखो damage man. Chalo, it's okay. Long distance out. Message stop na nangina ana. Cover me! Je kosto buke nang. Dead!
meherni fंबाय आच्छा meherni fंबाय Cover me! okay bro जागोन दे Reloading! आंना बिराद गोबाव जाबायलै स्ट्रिमा दोनथ'नांसिगोन खेलाखौबो दोनथ'नोसै आया how नायफिनलाय नोंसोरो रिपिट how Nice shot! Cover me! मारै थैया आं दं Reloading! गुलिखौनो जेबो फात्ता मोनाखै Half of the match is over, and the blue team is in the lead. आयौ नांबावासैब्रा गुलिया बेखौ गावनायाबा माथो नुब्रा बायदि गेलेखो No mercy! Cover me! ฮ้ยउननिफ्राय गावखोब्रा Reloading! Kill! Cover me! नायदों सिलेक्ट जादों नोंना मा ओंख्रिथाय Enemy down! Reloading! मा ओंख्रिथाय आसोल बुजियासै आं Cover me! No mercy! आच्छा लेग जादोंमोन आंनिया Killing spree for the blue team! Reloading! Okay. Cover me! आया रिल'ड होफ्रांदों फाग्ला रिल'डआव थुफ्रांदों क्राउड सोनाया Nice shot! Reloading!
एलबाम खालामनो गोसो गैलालै ब्र फैसा लस जायो बिरादनो नाइस ओपेन राश खालामलागासिनो दं जानला मोनलानो नाथाय बिदि गेलेया The red team doesn't have a lot of time left. Dead! Cover me! Reloading! Blue team victory! जाबायलै गेलेथ'ला गोबावथारसै जाबाय आं एक्सेप्ट खालामबाय दोनथ'नोसै रायजोफोर बिदिब्ला थेंक इउ स' माच स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोर साबायखर अके बिदिब्ला दोनथ'बाय रायजोफोर स' स्टे टिउन गाइस दायो निक'नि लाइभखौ नायदो हरावहाय 7टानिफ्राय जागोन जोंना खेलाया टुर्नामेन्टआ सोरबाफोर जइन जानोबा जइन जानो हागोन जों मिनिमाम लेभेलखौ रिक्वायारमेन्टखौ 45 लेभेल होदों 45 लेभेलनिफ्राय गेलेनो हागोन जायफोरना लेभेल खम बिसोरनि थाखाय जों होनाय जायाखै मानो होनोब्ला लेभेल खम खालामनानै हेक खालामनानै फैयो मानसिफ्रा गिदिर एकाउन्टआवथ' हेक खालामनो हाया नालाय रिस्कि बेन जायो नालाय स' बेनिखायनो एकाउन्ट फिसा लानानै हेक खालामनानै फैयो बेनि थाखायनो जोङो लेभेल फिसाखौ जों होनाय जायाखै अनलि लेभेल गिदिरल' होगोन स' बेनि थाखायनो नोंथांमोना सोरबा जुदि टुर्नामेन्टआव गेलेनो गोसो दंब्ला दायो फैसिदो दायो माने नै दानो रेजिस्टार खालामनांसिगोन नाम्बारा आंनि फेसबुकफ्राव ना थांबानो पस्टारफोर नुलाबायगोन मेल्लानो पस्टारावनो थुलाबायनानै बे कलखौ खालामलाबायदो इन्सटाग्रामावबो दङ स्ट'रि होनाय दङ बेहायनो कल नाम्बारबो होनाय दङ बेखौ नायनानै थुसिलाबायनानै कल खालामसिलाबायदो रेजिस्टार खालामहरदो दाहालागै बुंसिगोनसो आं मिथिला जायखिजाया थाब खालामबा खालामहरदो जों जइन खालाम फुल स्क्वाड जों जइन खालामगोन दे फुल स्क्वाडनिसोखा गेमा टुर्नामेन्ट बिराद गोरों दङ दै खिन्थु बिराद मोजां प्लेयार्स दङ गिदिर टुर्नामेन्टआव गेलेग्राफोर दङ ओरैनो एक्सपिरियेन्सनि थाखाय खालामबानो जाबाय 80 रुपिस रेजिस्ट्रेसन फिस देरहायोब्ला बिदिनो 800 थाखा 700 थाखा आं गोसोआव गैया दै पस्टार दङ पस्टाराव नायबा मोनसिगोन जिखुनु 700 400 ओमफ्राय 200 100 मोन खोमा मिथिला जिखुनु मोनब्रै प्राइस नायनानै फैदोल' कल खालाम